खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ चिरां बिजनी कुक्लं लामायाव थानाय सा सिलबारियाव शुक्रबारनि मोनायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै थाङो। AS26F229 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां गंसे हाई स्पीडजों स्विफ्ट गारिया उनथिंनिफ्राय गंसे स्कुटिखौ सौग्राव फैयो। जाब्रबथायाव स्कुटि सालायगिरि अनामिका पाटगिरि राय जाय सासे आइजो लोगोनो जायगायावनो जिउ गोमायो। गुबुन फारसेथिं CISFआव खामानि मावबाय थानाय राहुल रयआ लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला राहुलआ बावैसो सिगां न'आव सुट्टि लानानै फैदोंमोन। राहुल आरो अनामिकानि सासेल' फिसाजो कस्तुरी रयआ बे जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जायो आरो दासान्दि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला राहुल रय, बिनि बिसि अनामिका पाटगिरि रय आरो बिसोरनि सासेल' फिसाजो कस्तुरी रयआ गामिनि मन्दिराव बोसोरारि फुजायाव बाहागो लानानै स्कुटि लानानै बुमकिपारायाव न' फारसे फैफिनगासिनो दंमोन आरो बे समावनो जाब्रबथाया साहा सिलबारियाव जायो। बे समावनो जाब्रबथायनि उनावनो साखा खबब्रैनि सालायगिरिया जाथाय जायगानिफ्राय खारलाङो। पुलिसा गारिखौ जब्द खालामनानै नायबिजिरगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे समाव बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमायारि ओनसोलखौ नायगिदिंनानै रायजो राजाफोरजों सावरायनानै जेंनाफोरनि सोमोन्दै मिथिनानै लादों जायगानि MLA बिस्वजित दैमारिया। भुटानजों लोगोसे सावरायनायनि गेजेरजों दै लाबोनायनि बाथ्राखौ बुङो MLA बिस्वजित दैमारिया। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव रायजोफोरनो रादाय होनायखौ मावफुंगोन तामुलपुर बिधानसभा बियाबनि गोदानै देरहानाय MLA बिस्वजित दैमारिया। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमायारि ओनसोलनि दैबाना जानाय ओनसोलाव थांनानै नायगिदिङो MLA बिस्वजित दैमारिया आरो पाग्लादिया दैमायाव बानायनो गोनां बान्दोखौ नायगिदिङो बिस्वजित दैमारिया। आरोबाव बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंबावोदि गारि थानाय साफ्रोमबो सुबुङानो माहाजोन जाखायो, बेखायनो 15 बोसोर जानाय गारिखौ स्क्रेप खालामनो जमा होनांगौ। संग्रा गेसखौ बाहायालाबानो जों गुबुन राहा लानो हायो नामा? बे बिथिङाव दानिफ्रायनो नोजोर होनांगौ। बेसेन बांनाया जायफोरा मुवा बेसाद दिहुनो एबा बानायो आरो जगायो बिथांमोननि सायाव बेसेन बांनाया सोनारो। गाहाय मन्थ्रिनि बिथोन बादियै गिबि मन्थ्रिया बे बाराव सोरखारा थाव बाहायनायखौ 20% खमायनो थिरांथा लाबाय। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों तामुलपुर बियाबनि MLA बिस्वजित दैमारिया। बनसुनि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजोलगावआव 4थि गायसनथाय सान फालिदों। चिरां जिल्लानि सदर काजोलगावआव मिरु बनसुनि बानजायनायाव 4थि गायसनथाय सान फालिदों। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि मार्कुस नार्जारिया आरो बे हाबाफारियावनो बाहागो लायो आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया। WSI इन्द्रा ब्रह्मनि गोख्रों नाजानायाव लंफट जिनाहारि खालामग्रा महर आलीखौ पक्स' आयेननि गेजेरजों 20 बोसोर जेलनि साजा होबाय। इं 2022 मायथाइनि 7 जुलाइ खालाराव गौरां दैसा सेरनि फाथो आबादथिलियाव 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन दुथां महर आलीया। मख'जाथावदि क'क्राझार बिजिरसालिनि स्पेशेल जाज नुर जामाल हकनि सामलायनायाव मैया क'क्राझार जर'खा बिजिरसालिया 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि महर आलीखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 20,000 रां जुरिमाना फोनाङो। सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि शुभेन्दु अधिकारीनि बारग' PA चन्द्रनाथ रडनि बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रों जादों। मिरु नायबिजिरगिरि बिउरु थामहिनबा CBIआ गोबां हादोरसाफोराव सन्देह गोनां सुबुंफोर आरो बिसोरनि नखरफोरखौ नायबिजिरगासिनो दं। फारसेथिं CBIनि मोनसे हानजाया दायनिगिरि राज सिंहनि नखरनि सोद्रोमाफोरखौ सोंथि खालामनो थाखाय उत्तर प्रदेशनि बाल्लियाव सहैदों। गुबुन मोनसे हानजाया सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै दिल्लीनि स्वरुपनगर ओनसोलाव सिग्रोमो। राज सिंहनि उकिल हरिबंश सिंहआ फोरमायनाय बादिब्ला CBIनि हानजाया शुक्रबारनि हर गेजेराव आरो फिन सनिबारनि फुङाव कटवाली पुलिस थानानि फांथेनाय खथानि सिङाव गंसे नखरखौ सोंथि खालामो। सनिबारनि बेलासियाव फिन खेबसे सोंनाय फिननाय जानो हागौ। उकिला बुङो दि नखरनि सुबुंफ्रा राज सिंहजों सोमोन्दो थानाय गासिबो फोरमानफोरखौ CCTV फुटेज, शपिं रिसिप्ट आरो गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोरखौ नायबिजिरग्रा हानजानो गथायना होदों होनना रिपर्टआव फोरमायदों।
CBSE नि 12 थाखोनि जोबथा आनजादाव 93.8 जौखोन्दो लानानै बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोदों जुरि नार्जारिया क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमा नायगाव गामिनि थागिबि बिफा रुंसारि अनजालु नार्जारि आरो बिमा अनजालि बसुमतारिनि फिसाजो जुरि नार्जारिया देग्लायनि CBSE नि 12 थाखोनि जोबथा आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानानै 93.8 जौखोन्दो लानानै गासैबो आयदायाव लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। बिथांनि सेथि मासियाव 93.8 जौखोन्दो उथ्रिसार जानो हानाया बर' हारिजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।